बे ओनसोलनि रायजो राजा बिथांमोना मोनथियो आरो आवगाय जिहेतु कार्तिक बर'बो बहाय एमसिएलए खननै जाबाय आरो त्रिदिप दैमारि बिथाङाबो स्पिकार जाबाय खिन्थु बेखिनि समाव बिथांमोना जिहेतु जेबो मावाखिसै आरो दानि सरकार प्रमद बर' बिथांनि दैदेननायनि जि बिपिएल सरकार आरो थारैनो रायजोनि खामानि मावगासिनो दं रायजोनि डेभेलपमेन्टनि खामानि मावगासिनो दं बेखौनो फोथायनानै दिनै 2000निबो बांसिन बिपिएफ दोलोनि माने मेम्बार्स आरो वर्कार्स बिथांमोना बिपिएल दोलोआव जुगदान जाफैबाय दिनै नुबाय जोङो माने जे बर' थुनलाइ आफादनि जे गाहाय नेहाथारि बिथांखौ माने सिगांनि सोरबा माने हानजाया दिनैसिम माने धमखि हरदों बे बेलायाव नोंथाङा मा बुंनो दाथ' बिदि जानो नांला मानो होनना बुङोब्ला मोनसे पिसफुल मोनसे सिटुएसन्सफ्रा फैबाय जोंनि गेजेराव आवगाय बेबायदि माने दाबि धमखि बायदि रोखोम माने एक्सट्रा जुडिशियेल किलिंसफोर किडनेपिंफोर बायदि रोखोम बे बिपिएफ गभर्नमेन्टनि टाइमाव बेयो जाबाय थादोंमोन खिन्थु दा 3 बोसोर जिथुनिखि जाबाय दा बेयो मोनसे माने केअस एन्ड डिसअर्डार बेबायदि लाबोनायनि मोनसे आसलते बियो कुनु पलिटिकेल कनस्पिरेसिबो नङा बियो सोरबा माने दुथांफोर जागोन मिसक्रियेन्टफोर जागोन आरो बिथांमोना माने गोजानजों बिथांमोनखौ माने जानांगौ माने थोनदों आरो बिथांमोना जिहेतु जेबो आसा नुहुरला आरो गावसोर पावाराव फैनायनि जेबो माने माबाखौनो नुहुरला दा बेनिखायनो दिनै बे दुथांफोर आरो मिसक्रियेन्टफ्रा बिदिनो मोनफा मोनला माने गोरोन्थिफोरखौ मावगोन आरो बिदि जाहाथे दाजाथों बेखौनो जों खावलायगोन जौगाथायनि लामायाव माने बिदि हेंथा होनो थाखाय बेबायदि खालामदों सानदोंमोन दा बेखौनो माने बेबायदि माखासे केअस एन्ड डिसअर्डारफोरखौ बिथांमोना गेजेर गेजेर लाबोनो सेस्था खालामगोन दिनै बिथांमोना अस्त्रनि जिथुनिखि दारै सिमां नुनायमोन बेबोथ' फेलें जाबाय दिनै बिथांमोना बयबो फेलें जाबाय दा बेनिखायनो माखासे दुथां सेंग्राफोरखौ बिथांमोना बेबहार खालामनानै जौ लोंहो माबा बेदर जाहो बायदि रोखोम बेबायदिनो माने खामानि मावगोन आरो आसलते बियो जोंनि समाजनि कारणे खुब माने हेल्दि नङा आरो बिदिया जों खावलायगोन जाहाथे बिदि दा खालामथों एमपि इलेक्सननि थाखाय माबायदि थियारि एमपि इलेक्सनावथ' नोङो दरं उदालगुरि जिथुनिखि समस्ति आरो मोनसे समाव बियो मंगलदै समस्तिमोन दा बेखिनि समावथ' 2004 सननिफ्राय लानानै बहाय माने बिजेपियानो देरहालांबाय थाखादों आरो जिहेतु इउपिपिएलआ वान अफ द पार्ट अफ नर्थ इस्ट डेम'क्रेटिक एलायन्स बा नेशनेल डेम'क्रेटिक एलायन्सनि जिथुनिखि मोनसे पार्ट आरो बेनिखायनो जोङो माने इउपिपिएल दोलो बा ट्रेक्टरनि जानानैब्लाबो बे ओनसोलाव जाहाथे जोंनि बाथ्राफोरखौ दिल्लीसिम लांनो हायो बेबायदि माने मोजां केन्डिडेट जोङो निस्सय बिजेपिनिफ्राय मोनगोन आरो बिथांखौनो माने सापर्ट खालामनो आरो जों माने रायजो राजानि खाथियाव जों बुंगोन आरो खिन्थु हिस्ट्रिखौ जेब्ला नायगोन 2004 सननिफ्रायनो टिल टुडे दिनैसिमहालागै बहाय बिजेपि केन्डिडेटआनो देरलांगासिनो दं दिनै जोंनि क'क्राझार सोरखारि फरायसालिमाया गंसे आबुं मुलुगसोलोंसालियाव गुस्लायबाय दिनै आसाम एसेमब्लियाव जोंनि मानगोनां डक्टर रमेश पेगुआ जोंनि क'क्राझार सोरखारि फरायसालिमाखौ गंसे रायजोआरि मुलुगसोलोंसालियाव गुस्लायहोनायनि जायनाखि जौगाखां होनायनि जायनाखि बिल बे बिलखौ लाबोनानै मानगोनां जोंनि जायनाखि एमएलएफोर आसाम एसेमब्लिनि बिथांमोननि मददजों बेखौ मोनसे आयेनाव महर होबाय बे आयेन बादियै दिनैनिफ्राय जोंनि क'क्राझार सोरखारि फरायसालिमाया गंसे मुलुगसोलोंसालिनि मान मोनबाय मर्यादा मोनबाय स' बे बिथिङाव जोंनि मानगोनां गाहाय गिबि मन्थ्रि रायजोनि गिबि मन्थ्रि मानगोनां मुंसि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांनि दैदेननायावनो दिनै जों बेखिनि आगानसिम सफैनो हाबाय बेनि थाखाय गिबियावनो आङो जोंनि क'क्राझार सोरखारि फरायसालिमानि न'खरनि जानानै डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांनिसिम जोंनि गंग्लायनाय आरो साबायखरखौ बावग्रोयो बेजों लोगोसेनो जोंनि मानगोनां सोलोंथाइ मन्थ्रि मुस्रि रमेश पेगु जोंनि बड'लेण्ड वेलफेयार डिपार्टमेन्टनि मानगोनां मन्थ्रि मुस्रि उर्खावगोरा ब्रह्म आरो जोंनि बिटिआरनि मानगोनां चिफ मुस्रि पमद बर' बिथांमोननि नाजाबाय थानाय आरो आगोलनिफ्रायनो मावबोबाय थानाय जायनिखि खामानि बेनि गेजेरजोंनो जों दिनै नैबेसिम आगान होफैनो हादों बिनि थाखायनो बिथां बयनिसिमबो जोङो जोंनि फरायसालिमानि न'खरनि जानानै जोंनि गंग्लायनाय आरो साबायखरखौ बावहरो बिथांमोननिसिम लोगोसेनो बे हाबाफारियाव जोंजोंनो जेब्लाबो जोंनि फोरोंगिरिफोर जोंनि फरायसाफोर जोंनि जायनिखि गभर्निं बडि जोंनि जायनिखि स्टेक हल्डारफोर गुबुन जोंनि एलुमिनि एस'सिएसन बिथांमोनहाबो बे हाबाफारिखौ जाफुंसारहोनो थाखाय जेब्लाबो मेंनाय गैयाजासे बानाय गैयाजासे जों हेफाजाब होबोबाय थादों जों बिनि थाखायनो बिथांमोननिसिमबो जोंनि
संग्लायनाय आरो जोंनि साबायखरखौ बावहरो इउपिपिएलनिफ्राय जिहेतु प्रमद बर' बिथांखौनो आवगायनो थिनगासिनो दं हेमन्त बिश्व शर्माया आरो दा प्रमद बर' बिथाङा बिटिसिनिफ्राय सिटखौ एंगारनानै थांनो गोसो गैया आरो लोगोसे जिहेतु दा बुंनो थाङोबा दा राजु नङा होमबा राजु ब्रह्मदेब बिथाङा जिहेतु प्रेसिडेन्ट हिसाबै जिहेतु बिथाङाबो गेलेनो थाखाय मोगा मोगि बेबो पाब्लिकनि गेजेराव फिल्ड स्टाडि खालामगासिनो दङ निस्सय दा बे ओरैबायदि बिसिनाबो जल्पना कल्पना आरो लोगोसे फिटेस्ट केन्डिडेटबो गैया ओंखारदों आं बेखौ बारे बारे आरो लोगोसे बिपिएफनि खेथ्रआव बिदिनो बुंगासिनो दं खारन मानो होननानै बुङोब्ला बिथांमोनहाबो बिदिनो जादों प्रमिला रानि बायद'आबो बिथाङा जिहेतु गाव स्पष्ट खोथा जिहेतु सेस्था खालामदोंमोन जे बिथांखौ जे हाग्रामानिफ्राय टिकेट होनानै देरहासार जागोन होननानै खिन्थु बिथाङा गावनि नोरजिया देहा सोलेरखौ लानायलाय आरो बिथाङा बेखौ गाव सारेन्डार लानाय बायदि जाखाबाय आरो जोबोद दुखु गोनां बाथ्राया नैबे जोबोद मिनिथाव दा बिपिएफनो साननो थाङोब्लाबो खारन पृथ्वीराज टेप मेच ना मा बुङो आरोखि बेखौ दाख्लै एनाउन्स खालामनायाव लोगोसे आरो बिपिएफआ बेयाव आरो जल्पना कल्पना बांसिन जाबावदों बेखौ जोबोद मिनिथावना जिहेतु पाब्लिकआ सापर्ट गैया आरोखि जिहेतु आं बारे बारे बुंबाय थादों आं रावखौबो गाज्रि बुंनो थाङा खारन फिटेस्ट केन्डिडेट नुनो मोनाखै गमामायैनो थार आरो फैबाय थानाय दिनाव बा दानाव जोंनि पाब्लिक रिलेसन पार्टिनिफ्राय क'क्राझारनि खेथ्रआव बे देरहासार जानाया बे आंनि नेतृत्वआव स्टेट प्रेसिडेन्ट हिसाबै आंनि दैदेननायाव देरहानायाबो खाथां जाबाय खुनु आरो बेयाव फासयनांगौ दावखोनांगौ खोथा गैला गमामायैनो बे थार बाथ्रा खारन आंनि चेलेन्जआ जाहैबाय खारन बे जोबोद जोंनि थाखाय दुखु गोनां बाथ्रा जे हेमन्त बिश्व शर्मानि मोनसे प्लानिंआव खिन्थु फेलार जागासिनो दं जे सानैबो हाग्रामायानो बुङानो प्रमदआनो बुङा मानो खारन प्रमद बर' बिथांखौ बिराद धाक्का मारिगासिनो दं धाक्का मारिगासिनो खारन प्रमद बर'खौ सेन्ट्रेलाव फाथायहरनो हानाय लोगो लोगोनो ना खारन मानो होननानै बुङोब्ला बिश्वजित दैमारिखौ बेयाव बिटिसिनि सिम थाखाय माथा मारिगासिनो दं बिथाङा बेखौ खारन मोननै पार्टिया ग्लब मन' जाबाय जेरै गोलेरजों मन' जानाय बायदि दा बेफोरखौ आं स्पष्ट माखासे खेथ्रआव नुनो मोनदों जिहेतु ओंखायनो जोंनि पाब्लिक आइ आफा बिदा फंबाय रायजो राजाखौ मोनसेल' खावलायहरनाय सानो खारन जोंनि नैबे रिजनाल पार्टि जिहेतु बेयो गावनि सिक्सिडुलियाव गोबां जनगोष्ठीनि मानसिफ्रा बेखौ बारे बारे बुंगासिनो नोंथांमोननि बे पार्टिखौ लानानै गाहामैनो जोङो फैबाय थानाय दानाव जे निस्सय नोंथांनि बे पार्टियाव जों भट होगोन खारन जोंबो लुबैयो जे सिक्सिडुल एरियायाव जोङो रिजनाल पार्टियानो थाथों गमामायैनो बे खोथाखौ बुंदों आरोखि दा आं बुंनो सानदों हेमन्त बिश्व शर्माजों बिट खालामनो हानाय चेलेन्ज खालामनानै बेबायदि फिटेस्ट केन्डिडेटबो बिटिसिआव नुवाखै आरो स्टेटआवबो गैया होनदों हेमंत बिश्व शर्मा के साथ कोई अगर डिबेट कर सकते हैं हम उसको आज तक दिखाई नहीं देते कोई माइकल पैदा भी नहीं हुआ सिर्फ मैं सोचता हूँ सिर्फ हमारी पार्टी के नेतृत्व में उसके साथ बीट कर सकता है बस साथियों हम यही कहना चाहता हूँ दोस्तों के करीब समाप्त करना साथियों जय हिंद ভাৰতীয় সেনা বাহিনীৰ ব্ৰিগেডিয়াৰ কোকৰাঝাৰ চাইত ভিজিট কৰিছিলে উদ্দেশ্যটো আছে আগন্তুক জুলাই মাহত হ'বলগীয়া যি দুৰণ কাপ 133তম এইটো ইয়াত তেওঁলোকে আকৌ আমাক সুবিধাটো দিছে পাতিবৰ কাৰণে কোকৰাঝাৰত এটোৰ কাৰণে তেওঁলোকে আজি ফিল্ডটো চাইছে আৰু আমি আশা ৰাখিছোঁ যিখিনি তেওঁলোকে চালে দুৰণ কাপক যিখিনি ফেচিলিটিছখিনি লাগে এইখিনি আছে সেই হিচাপে আমি আশা ৰাখিছোঁ 133তম দুৰণ কাপ যেটো হ'বলৈ গৈ আছে এটো আমি সঁচাকৈ আমাৰ বিটিআৰত এই কোকৰাঝাৰ চাই ষ্টেডিয়ামত আমি অনুষ্ঠিত কৰিবলৈ সুবিধাটো পাম এটো আমি আশা ৰাখিছোঁ আৰু আজি তেওঁলোকে ফিল্ড ভিজিট কৰাৰ পিছত আমাৰ কাইলৈ আমাৰ বিটিআৰৰ সন্মানীয় প্ৰধান প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়া আৰু আৰ্মি তেখেতসকলৰ লগত বৈঠক আছে এই বৈঠকত আমাৰ বিতংভাৱে আলোচনা কৰা হ'ব তেওঁলোকে আমাক কিছুমান নিয়ম নীতিবিলাক দিব বা যিখিনি ইনফ্ৰাষ্ট্ৰাকচাৰ তেখেতসকলক প্ৰয়োজন এইখিনি তেওঁলোকে আমাক দিব আৰু আমাৰ তৰফৰ পৰা কি আমি দিব পাৰিম কোনটো আমি নতুনকৈ বনাব পাৰিম বা কোনটো কি কৰিব পাৰোঁ এইটো বিষয়ে বিতংভাৱে অহাকালি আলোচনা হ'ব আৰু আমি আশা ৰাখিছোঁ তেওঁলোকে যিখিনি সুবিধা বিচাৰিব সেইখিনি সুবিধা আমি নিশ্চয় দিব পাৰিম আৰু এবাৰো আমি 133তম দুৰণ কাপটো আমি আকৌবাৰ আমি দ্বিতীয়বাৰৰ কাৰণে আমিও কণ্ডাক্ট কৰিবৰ কাৰণে বা হোষ্ট কৰিবৰ কাৰণে আমি সুবিধাটো পাম কেতিয়াৰ পৰা হ'ব আৰু কেইটা টিমে ইয়াত কি কৰিব মানে এতিয়ালৈকে জুলাই মাহৰ 26ৰ পিছত সেইটো টেন্টেটিভ দিয়া হৈছে এতিয়ালৈকে বিতংভাৱে আমাক তেওঁলোকে কোৱা নাই জাষ্ট ফিল্ড ভিজিট কৰিছে কিন্তু তেওঁলোকৰ যিটো তাৰিখ সেইটো আহি পাইছে বুলি কৈছে দিছে তেওঁলোকক গতিকে কেইটা টিম হয় এইটো এতিয়ালৈকে ফাইনেল হোৱা নাই যদিও আমি সঁচাকৈ যদি আমি সেই 133তম দুৰণ কাপটো ইয়াত যদি পাতিবলৈ আমি যোগ্যতা হয় তেতিয়াহ'লে আমি ছেমি ফাইনেলত লাগি আমি এইবাৰ নিশ্চয় খেলটো পাতিবৰ কাৰণে আমি চেষ্টা ৰাখিম
जोंनि UPPL हान्जानि मोनसे गिदिरथिं सुबुं गौमा बेवहाय खुंदों आरो बेवहाय बाहागो लानानै गोजोननाय मोनदों। सरकार दानायनि सिगाङाव बेवहाय आङो मिटिङाव फैदोंमोन। बै समाव सिनियर मानसिफ्रा बुंदोंमोन जे नोंसोरो देरहानानै थांनायनि उनाव BPF बायदि हाग्रामानि सरकार बायदि जानो नाङा, जों नोंसोरजों अराय सम थागोन। आरो दिनै आङो बोसोरथामनि उनाव फैनानै बे आम्बागाव ओनसोलाव एसेबां रोजा रोजा रायजो राजाफोरखौ नुनानै गोसोखौ थुलुंगाखांनाय मोनदों आरो गोजोननायबो मोनदों। आरो दिनै मोनसे फोथायनाय फैदों जे जोङो माबा मोनसे रायजोआ लुबैनाय बायदि, रायजोआ हास्थायनाय बायदि खामानि मावनो हादों। बिसेसके गोजोन गायसननाय, बयबो रैखाथि मोननाय, मोजां थासारि दानो हानाय, बेखौ जोङो मावफुंनो हादों। आरो बेखौ नुनानै रायजो राजाफ्रा दिनै लोब लोब UPPL हान्जायाव आरो हाबफैबावदों। फैबाय थानाय समावबो बे ओनसोलनि जौगानायनि थाखाय जों खामानि मावलांबाय थागोन। दिनै आम्बागावआव जोंनि BTR गोरोबथानि जि मोनसे फसंथान नार्सिं आरो पेरामेडिकेल इन्स्टिट्युट, बिनि जोङो दिनै अन्थाइ खाम्फाखौ गायसनबाय। आं मिजिंथिदों बोसोरथामसोनि गेजेरावनो बियो लुखांजागोन। अब्ला उदालगुरि जिल्लायाव मोनसे मोजां फसंथान जेरावनोखि जोंनि फरायसाफ्रा नार्सिं फरायनो हागोन आरो लोगोसे पेरामेडिकेल बायदिसिना टेकनिशियान आदिकरि बेफोरखौ बेवहाय फरायनो हागोन। आरो बे अनुष्ठाननि गेजेरजों, बे फसंथाननि गेजेरजों उदालगुरि जिल्लानि जौगानाया आरोबाव मोनसे आगान बेयो आवगायलांबावगोन। दरं उदालगुरि समस्तिया जोंनि थाखाय जेबो साननांगौ समस्ति नङा। जोबोद भटआव बिनि बिजाथिया देरहागोन आरो बिनि बिजाथिनिखौ जों थाबैनो फोसावनो थाखाय BJP, AJP आरो UPPL जों सावरायगोन। बिनि उनावनो जोंनि बिजाथिफोरखौ फोसावगोन। राजखान्थिनि अनगायै आलादा सोंथि, बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि बिथांखौ नाब्ला हानजा होननानै मोनसे आङो सोर बिखौ मिथियाखै। आङो पुलिसखौ दायित्व होदों जे बिखौ बरननांगौ होननानै। पुलिसजों आं मैया हराव रायज्लायहरदों। दा नाथाय जायानो जाया मानो बियो मोजां नङा। मानोना बर' माहारि आफादनि दैदेनगिरिफोरखौ जों बयबो बेंनांगौ, जोथोन लानांगौ, रैखाथि होनांगौ आरो बिथांमोनखौ मान होनांगौ। दा बिनि सोलायै जुदि सोरबा बिथांमोनखौ भाबुक सिगिनायसो खामानि मावोबा बे दुखुनांथाव जागोन। आङो सोरबा मोनसे ग्रुपनि होननानै सानाखै दाबो। नाथाय जायानो जाया मानो बिथांमोना जाहाथे बेबायदि खामानिनिफ्राय गोजानाव थायो, आं बेखौ खावलायो। दिनैनि सानाव माहारि आफादफोरनि बिबान लानानै खामानि मावनायाबो समाजनि खामानि मावनायाबो गिदिर मोनसे बेबायदि जेबो थासारि गैया। सोरबा साफा सानै गाज्रि सानग्रा मानसि थायो, बिसोरो एसे माखासे गाज्रि खामानिखौ मावो। नाथाय बेबायदि गाज्रि सानग्रा मानसिया गावसो धंस जायो, बियो रावनिबो जेबो खहा खालामनो हाया।